खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि SBBodoNews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो सोरनि खाफाला माब्ला गेवगोन बेखौ रावबो हमदांस हाया खाफालाव थायोब्ला ना गोरानाबो बिदै दैयो होननाय बायदि बेग मोनसे सिमेन्ट बायनायावनो लाख लाख रां मोननो हागोन होननानै सोर सानदोंमोन नाथाय बे खोथाया सैथो जिखि जाया समाव खाफाला गेवनो हायो बेनिनो बिदिन्थि बक बालिजारनि आमिजान बिबिनि खाफालाव नांदों लाख लाख रां बक बालिजाननि थागिबि आमिजान बिबि जाय जोबोद दुखुथिया बिथांनि नखराव बिथांजों लोगोसे बिथांनि फिसाय आरो साथाम फिसाफोर दङ गासै नखराव साबा दङ गोरिब दुखुथिया जानायलाय सोरखारनि अननायाव PMAY नि न' मोनदोंमोन बिथाङा दिनै एसे गाबोन एसे बाला सिमेन्ट बायनानै PMAY नि न'खौ लुगासिनो दंमोन बिथाङा जेरावनाखि PMAY नि न'जों लोगोसे लोखियाबो फैफादों बिथांनि नखराव न' लुनो थाखाय ब्लेक टाइगार सिमेन्ट बस्ताखौ बायदोंमोन बिथाङा जेराव बिथाङा 10 लाख रांनि कुपन मोननो हादों ब्लेक टाइगार सिमेन्ट बायनायनि उनाव आमिजान बिबि बिथाङा 10 लाख रांनि कुपन देरहानाय लोगो लोगोनो कम्पानिनि सुबुंफोराबो बिथांनि ओनसोलाव फैनानै मोनसे मेल खुंनायनि गेजेरजों 10 लाख रांनि चेकखौ आमिजान बिबिनि आखायाव गथायदों आरो जायनो ब्लेक टाइगार सिमेन्ट बायनानै कुपनखौ मोननो हागोन बिथांमोननो लोगो लोगोनो होनो गोनां बान्थाखौ हैनाय जागोन होननानै फोरमायथिदों कम्पानिनिफ्राय हादोराव गेदेर रेल जाब्रबथाय जादों गंथाम रेलगारिया सौग्रावलायदों जायजों 200नि गोबां सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों उरिसानि बालासर जिल्लायाव जादों बे गेदेर रेल जाब्रबथाया जायजों गिबियाव 50नि जिउ गोमानायखौ खौरां मोननाय जादोंमोन आरो 350 जोखोम जादों होननानै मिथिनो मोननाय जादोंमोन नाथाय थैनायनि सुबुं अनजिमाया बांनानै दा 200नि गोबां जाहैबाय मोनाबिलि 7 रिंगासो समाव बालासर जिल्लानि बाहानांगा स्टेशन साखाथियाव जादों बे जाब्रबथाया रेल बिफाननिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला सोनाब बंगनि शालिमार स्टेशननिफ्राय चेन्नाइ फारसे थांनाय करमंडल एक्सप्रेस ट्रेनआ बाहानांगा स्टेशन साखाथियाव गंसे माल रोगाग्रा ट्रेनजों गिबियाव सौग्रावदोंमोन जायजों मोन 10निफ्राय 12सो दाब्बाया रेल साइटेननिफ्राय बारनानै गुबुन रेल लामायाव बेलथायनानै दंहैखायोमोन बेयावनो गुबुन रेल लामाजों उल्था फारसेनिफ्राय खारबोनाय बेंगालुरु हावड़ा सुपारफास्ट एक्सप्रेस ट्रेनआ सौख्रांफैबावदों जेराव बे ट्रेननिफ्रायबो गंथामनिफ्राय गंब्रै दाब्बाया बेलथायदों बे गेदेर रेल जाब्रबथाय जानायजोंनो दासिम 200नि गोबां सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो 900नि गोबां सुबुंफोरा जोखोम जादों ओजोंहाय जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय बालासरनि गुबुन गुबुन देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों जाब्रबथायजों जिउ गोमानाय सुबुंनि नखरनो 10 लाख रां गोब्राब जोखोम जानाय सुबुंफोरनो 2 लाख रां आरो खम जोखोम जानायफोरनो 50,000 रां होनो थाखायबो रेल बिफाननि मन्थ्रिया फोसावबाय मख'नो गोनांदि जाब्रबथाय जानायनि उनाव रैखा खालामनायनि हाबाखौ मावबाय थादों जेरावनाखि गोबां सुबुंफोरखौनो गोब्राब जोखोम जानाय थासारियाव रैखा खालामनो हानाय जादों बेनिखायनो थैनायनि सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ गरमनि थाखाय फरायसालिनि समखौ सोलाय-सोल' खालामनो थांखि लादों नोंथांमोनहा बयबो मिथिखागौ दासान्दि बेसेबां गुदुं दुंखावदों जायनि थाखाय न' सिंनिफ्रायनो ओंखारनो हायै बायदि थासारि जादों बेनिखायनो नगाव जिल्लानि सिङाव थानाय गासैबो फरायसालिफोरनि समखौ सोलाय-सोल' खालामनो थाखाय स्कुल इन्सपेक्टर NDC आरो DEEO नि आइसिआ आर'जलाइ दैथायहरदोंमोन बेनि उनावनो नगावनि डिपुटि कमिशनारआ बे लाइजामनि सायाव बिथा खालामनानै फरायसालिनि समायखौ सोलाय-सोल' खालामनो बिथोन हरबाय नगाव जिल्लानि सिङाव थानाय गासैबो सोरखारि आरो सोरखारि नङै फरायसालिफोरनि समखौ सोलाय-सोल' खालामनो बिथोन हरबाय बिथोननि बायदिबा LP स्कुलनिया फुंनि 7:30 रिंगानिफ्राय जागायजेननानै 12 रिंगा 15 मिनिटसिम थागोन आरो ME स्कुलनिया फुंनि 7:30 रिंगायाव जागायजेननानै सानजौफु 12 रिंगा 45 मिनिटसिम थागोन ओजोंहाय हाई स्कुल बा हायर सेकेन्डारि स्कुलनिया फुंनि 7:30 रिंगायाव जागायजेननानै सानजौफु 1 रिंगा 15 मिनिटसिम थागोन नगाव जिल्लानि अनगायैबो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलावबो मोननै जिल्लायाव फरायसालिनि समायखौ सोलाय-सोल' खालामदों कार्बि आंलं आरो सोनाब कार्बि आंलं जिल्लायाव थानाय गासैबो LP स्कुलफोरनि समायखौ सोलाय-सोल' खालामदों फुंनि 7:30 रिंगानिफ्राय जागायजेननानै सानजौफु 12 रिंगा 15 मिनिटसिम फरायसालिया थागोन मख'नो गोनांदि दासान्दि रायजोआव दुंखावनाया जायगा जायगा 37 डिग्रीनिफ्राय 40 डिग्री सेल्सियाससिमहालागैबो सौहैदों आसाम स्टेट ट्रेन्सपर्ट कर्परेसन ASTC नि 771 मावथिफोरखौ आयेन बेरेखायै साख्रियाव थिसननाय जादों होननानै आसाम सरकारा 771 नि साख्रिखौ दाननो थाखाय फोसावदों नाथाय ASTC निफ्रायबो मण्डलनि साख्रियाव बांसिन बेले-बेजे जादों होननानै मण्डलनि साख्रियावबो नायबिजिरनांगौनि दाबि दैखांदों RTI नि मावथि दिलीप नाथआ बिथाङा फोरमायथिदों दि 2019-20 मायथाइयाव मण्डल साख्रियाव जि थिसनथाइ होदोंमोन
बेयाव गोबां बेले बेजे दङ। गुवाहाटीयाव थानाय आसाम सार्भे एन्ड सेटेलमेन्ट डिपार्टमेन्टनि मण्डलनि ट्रेनिं होग्रा मावख'नि माखासे स्टाफफोरा गाव गावनि बिदा फंबाय बिब' बिनानाव बा बाय बाहागिफोरखौ आयेन बेरेखायै थिसनदों, जेरावनाखि बिटिसि, कार्बि आंलं आरो डिमा हासावआव ओनसोलनि लाइमोनफोरा मण्डलनि साख्रिखौ मोननो नांगौमोन, नाथाय मण्डलनि ट्रेनिं होग्रा मावख'नि माखासे स्टाफफोरा गाव गावनि नखरनिखौ साख्रियाव थिसनदों, जायनि थाखाय ओनसोलनि लाइमोनफोरा साख्रि मोननायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बिथाङा। आरो जायफोरा बिटिसि, कार्बि आंलं आरो डिमा हासावआव थिसनथाइ मोनदों बिथांमोनहा गुबैयै बे ओनसोलनि थागिबि नङा, बिथांमोनहा गुबैयै नलबारि, बङाइगाव, डिब्रुगड़ आरो तिनसुकिया बायदिफोरनिसो थागिबि होननानै फोरमायथिदों। बिथांमोनहा नंखाय फोरमान बिलाइ लानानैसो बिटिसि, कार्बि आंलं आरो डिमा हासाव बेफोराव मण्डलनि साख्रिखौ मावदों आरो बियो बिजेपि सोरखारनि समावनो जादों होननानैबो बुंथियो बिथाङा। बेनिखायनो 2019-20 मायथाइयाव मण्डल साख्रियाव थिसननायनि सायाव नायबिजिरोब्लानो एएसटिसिनिख्रुइबो मण्डलनि साख्रियाव थिसनथाइ होनायाव बांसिन बेले बेजे दं, बेयो सोराङाव फैगोन होननानै बुंथियो बिथाङा। बेनिखायनो एएसटिसिनि सायाव जेरैबायदि नायबिजिरदों मण्डलनि साख्रिनि बेलायावबो बेबायदिनो नायबिजिरनो थाखायबो दाबि दैखाङो बिथाङा। सोरां मन्जु थियेटारनि बिगोमानो बिटिसि सोरखारनिफ्राय प्रमद बर'आ 10 लाख रांनि चेक गथायदों। बर' माहारिनि मुंदांखा थियेटार सोरां मन्जु थियेटारा देग्लाय 50 बोसोर जानायनि लामायाव, बेनिखायनो सोरां मन्जु थियेटारनि बिगोमा चन्द्रकान्त मोसाहारि बिथांखौ बिटिसि सोरखारा बरायनायजों लोगोसे 10 लाख रांनि चेक गथायदों। बेनि अनगायैबो बिटिसि सोरखारा सावस्रि बिफानावबो गारि राननानै होदों। बिटिसिनि गाहाय प्रमद बर' आरो सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथांनि नुजाथिनायाव 15 गारि रानदों। बेनि मादाव 14आ एम्बुलेन्स आरो 2आ गोथै रोगाग्रा गारि, जायनाखि गुबुन गारिफ्राव गोथैखौ दैखांनो बायो आरो दैखाङोब्लाबो 5,000नि सोलायै 20-25 रोजा रांहालागै लायो। बेनिखायनो रायजो राजानि थाखाय 2 गोथै रोगाग्रा गारि होनाय जादों होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। बे गारिखौ मोजां एनजिअनि गेजेरजों सालायहोनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों। बेनि अनगायैबो फैगौ फाइनान्सियेल इयाराव आरोबाव 6 गोथै रोगाग्रा गारि रानगोन, अब्ला बिटिआरनि मोनफ्रोमबो साब डिभिजनाव गंफायै गोथै रोगाग्रा गारि मोननो हागोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। लोगोसे फोरमायथिबावदों दि बिटिसि सोरखारा बे 2 बोसोराव सावस्रि बिफानाव गोबां खामानि मावगासिनो दं आरो जौगानायबो फैदों होननानै बुंथियो बिथाङा। बर'नि गेजेराव बयजोंबो सिनायजानाय फावखुंगुर बिकास बसुमतारी अदेबानि लालुनि जिउ गोमानायखौ नोंथांमोनहा खौरां मोनखाबाय जानांगौ। बिथाङा मैया अबथिरायै जिउ गोमाबाय। बिथाङा सासे मुंदांखा महरगिरि जानायजों लोगोसे सावथुन दिहुनगिरिबोमोन, लोगोसे बर' सावथुन महरगिरि गौथुमनि बारग' आफादगिरिबोमोन आरो BCAAनि बोसोनगिरिबोमोन। नाथाय बिथाङा मैयानि सानाव हरखाब रुंसारि जानानै बयखौबो बे बुहुमाव एंगारलांबाय। बिथांनि जिउ गोमानायखौ लानानै गुबुन गुबुन आफादफोराबो दुखु मोननाय फोरमायथिदों। बिटिआरनि गुबुन गुबुन जायगायाव मैया ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो हादों। बाक्सा जिल्लानि गोबोरधनायावबो सासेखौ हमनो हादों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिनि मुङा अर्गेन दैमारि। बाक्सा पुलिसआ अर्गेन दैमारिखौ हमनो हानायजों लोगोसे बेनिफ्राय 1.20 ग्रामनि ड्राग्सबो हमनो हादों। बेनि अनगायैबो बाक्सा जिल्लायावनो रुपहि बागमारा गामियावबो राजेश शाह मुंनि ड्राग्स फालांगिरिखौबो हमनो हादों। राजेश शाहखौ हमनो हानायजोंबो ड्राग्स हमनो हादों आरो बिथांनि अनगायैबो बिथांजों लोगोआव ड्राग्स फालांगि खालामग्रा गोबां सुबुंफोरानो खारखुमानानै दं होननानैबो मिथिहोदों। ओजोंहाय चिरां जिल्लानि बिजनीनिफ्रायबो सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। मणिपुर रायजोआव खावनाय 140 हाथियारखौ मणिपुर पुलिसनो गथायफिनबाय। मिरु नखर मन्त्रि अमित शाहआ मणिपुर रायजोआव दावबायफैनायनि उनाव बिथांनि खावलायनायाव खावनाय 140 हाथियारफोरखौ मणिपुर पुलिसनि आखायाव गथायफिनबाय। रायखांनो गोनांदि मणिपुर रायजोआव मेथि हारिनो एसटि खथा होनायखौ लानानै ट्राइबेल आरो नन ट्राइबेलनि गेजेराव गोबां दाङाबाजि जादोंमोन, जेराव रैखाथि हान्जानि गुबुन गुबुन हाथियार दोनग्रानिफ्राय माखासे सुबुंफोरा हाथियारखौ लांदोंमोन आरो खायफाया रैखाथि हान्जानि आखाइनिफ्रायनो हाथियारखौ सेख'दोंमोन। गासै 2,000 हाथियारफोरखौ दुथांफोरा लानानै थांदोंमोन, जायनि थाखाय मणिपुर रायजोआव दावराव जानाया थाद'नायनि मुं लायाखैमोन आरो बे दाङाबाजियाव दासिम 80निबो जिउ गोमाबाय आरो 37,450 सुबुंफोरा मोन 272 रिलिफ केम्पआव दासिमबो थानो गोनां जादों। थासारिखौ गुसु खालामनो थाखाय मणिपुर रायजोआव कार्फ्युबो होनाय जादोंमोन, नाथाय दा मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा मणिपुर रायजोआव फैनायनि उनाव थासारिखौ सोलायनाय नुनो मोननाय जादों। बिथांनि खावलायनायाव खावनाय 140 हाथियारफोरखौ गथायनानै होफिननाय जाबाय। बेनि अनगायैबो 5 जिल्लायाव कार्फ्यु होनायखौ बोखारबाय आरो गुबुन जिल्लाफोराव गुरुं खालामनानै होनाय जाबाय। रिपर्टनि बायदिब्ला 2,000 हाथियार गोमानायनि मादाव दासिम 605 हाथियारखौ मोनफिननो हाबाय।
दिनैनि भिडिअ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों